So जोंनि बियाम सोदोबसालिनि नायगिरि रायजो राजाफोर आरो साबस्क्राइबारफोर आं दंफैयो दायो मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाइ फोरबो 2023 जानो गोनां दङ 28 जानुवारिनिफ्राय दा बेवहाय बे फोरबोखौ बा फेस्टिभेलखौ सामलायगिरि जोंहा डाइरेक्टर दङ नैबे जोंहा सन्जीब कुमार ब्रह्म सार बिथाङा माखासे बाथ्रा बुंगोन स' दे 28 जानुवारियाव जानो गोनां दङ बिनि सोमोन्दै रायजो राजाफोरनो माखासे फोरमायना होनो हागोन खुलुमबाय गिबियावनो नोंथांनि चेनेलसिम साबायखर बावग्रोबाय जोंनि बिसिम सफैनो हानायनि थाखाय दा जोङो नैबे मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाइ फोरबोखौ अर्गानाइज खालामदों लोरगि थियेटार ग्रुपआ बिटिआर सरकारनि सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनि हेफाजाबजों आरो बेवहाय बियो जोंनि गिबि खेबनि मोनसे इन्टारनेशनेल बा नेशनेल लेभेलनि मोनसे कालचारेल इभेन्ट होनजायो आरो बिटिसि हालामाव जोंनि आरो बेवहाय जोङो सिगांनिफ्राय बिराद नाजाबोबाय थादों जोङो खुंनो सानबोबाय थाबाबो जोङो माखासे उसुबिदानि थाखाय जों हानाय जायाखै प्रिपेरेसननि खोथा दं जोंहाबो टीमा इसेबां स्ट्रं जाबोआखैमोन दा फैयै फैयै जों लास्टआव दिनै नैबे पर्यायाव सफैबाय जों बिनि थाखाय सानैसो मानसिजों रायलायबाय थानानै जों नाम लानांगोन जोङो मानगोनां सार जोंनि राजु नार्जारि बिथां इउपिपिएलनि मानगोनां गाहाय नेहाथारि आरो बिटिसिनि मानगोनां चिफ सार बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारा बिथांजों रायलायनाय लोगो लोगो बिथाङा येस होनदों येस होननाय लोगो लोगो जों प्रसेस खालामदों बेनिफ्राय जोङो सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनिफ्राय अर्डार मोनखांनाय लोगो लोगो जोङो खामानिखौ मावनो आखायाव लादों आरो बिराद सिगांनिफ्रायनो प्रसेस खालामनांगौमोन खिन्थु अर्डार मोननायाव एसे अफिसियेल प्रसेसआव एसे लेट जाबोदों जायनि थाखाय जोङो एसे हाखु दावरा जाबाय थादों आरो दा जोङो बे फेस्टिभेलखौ लादों बे फेस्टिभेलाव माबायदि जागोन फेस्टिभेला माबायदि दिन्थिलांदों बे फेस्टिभेलाव जोङो एक्चुअली थियेटार फेस्टिभेल होनोबा एसे जुदा जायो बाहाय क्राउडा खम जायो एसे थियेटार फेस्टिभेलनि फर्मेटआ जुदा जायो जोंनि जेरै गुबुन फेस्टिभेलफ्राव जेरै गोगोम बिराद क्राउड हाजार लाख मानसि क्राउडखौ हास्थायनाय जायो नाथाय जोंनि थियेटार फेस्टिभेलाव बेबायदि नङा आरो दा बे थियेटार फेस्टिभेलखौ जों एक्चुअली फार्स्ट इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल अफ बड'लेण्ड दा बेखौनो मा नाम बावबाथाय नाम दोननाय जाहैबाय उनाव मा दोनथावथावै नायै उनाव जोङो माखासे मानसिफोरनि एडभाइसजों जोङो मैहुर मोनसे बर'निनो नाम जाहैबाय सिखार खालामनानै जाग्रा हिसाबै जोंबो गोदोनिफ्रायनो बिनि थाखायनो मैहुर नामखौ दोननाय जादों दा मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल दा बर'नि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाइ फोरबो बे फेस्टिभेलावहाय अनलि बर'निल' जागोन नामा नङा बे फेस्टिभेलाव जोङो बे फेस्टिभेलनि थाखाय जों थांनाय माबायाव एप्लाइ खालामदों सार्कुलार होदोंमोन नभेम्बर दानाव बेखौ सार्कुलार होनायनि उनाव एडभार्टाइज होखांनानै एप्लाइ खालामदों जोंनाव फैनो थाखाय इण्डियानि बाहेरानिफ्रायबो एप्लाइ खालामदोंमोन दा बेवहाय टटेल 72 नाटकआ फैनो थाखाय प्रडाक्सना जोंनाव एप्लाइ खालामदोंमोन बेवहाय दंमोन जोंनि आसामनि बादै मणिपुरनि नागालेण्डनि ओरै श्रीलंका आरो नेपाल दिल्ली मुम्बाइ इउपि अल इण्डिया होनजायो आरो ओमफ्राय लोगोसे बाहेरानिफ्राय कन्टेक्ट जादोंमोन जेनेबा इटालि ताइवान बेफोरनिफ्राय माखासे नाथाय पासपर्ट प्रब्लेम भिसा प्रब्लेमनि थाखाय बिथांमोना सफैनो हानाय नङा दा फरेन कान्ट्रिनिफ्राय सफैगोन जोंनाव श्रीलंकानिफ्राय गासै मोनथाम जादोंमोन एप्लाइआ बेनिफ्राय जा मोनसे जों लाबाय सायख'नानै आरो लोगोसे नेपालनिफ्राय मोनसे फैगोन दा बे मोननै बाहेरानि नाटक दङ लोगोसे आरो जोंनि हादरनिफ्राय दङ मुम्बाइनिफ्राय बलिउड एक्टर सिनियर बलिउड एक्टर सासे जाय बिराद गोबां बलिउड फिल्मावनो दङ अशक बान्थियानो दा बिथाङा गावबो रल खालायो गाव फैगोन आरो गावनि डिरेक्सनावनो बिथांनि मुम्बाइनिफ्राय बिथांनि टिम आरो लोगोसे केरालानिफ्राय मालायालाम रावनि मोनसे नाटक दङ थाराम होननानै बुङो बे नाटकआ सफैगोन लोगोसे दिल्लीनिफ्राय मोननै फैगोन हिन्दी रावनि बेवहाय मोनसे दङ रुदालि जाहैबाय आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय ताजमहल का टेन्डार दङ ताजमहल का टेन्डार बे सेटायार प्ले मोनसे बेनिफ्राय दङ जोंनाव वेस्ट बेंगल कलकातानिफ्राय दङ मोनसे नाटक बेंगलि रावनि बेनिफ्राय झारखन्डनिफ्राय सावथालनि मोनसे नाटक दङ सान्थालि रावनि जामशेदपुरनिफ्राय एनएसडियान जिद्राय हासदानि आरो लोगोसे मणिपुरनिफ्राय दं जोंहा नन्द कुमार मैरांधेम सारनि डिरेक्सन होनायाव बिथांमोननिफ्राय मोनसे मणिपुरि रावनि नाटक फैगोन बेनिफ्राय जोंहा आसामनिफ्राय एसामिस ड्रामा दङ मोनसे घटोत्कच पुत्र मुर होननाय बियो जाहैबाय सार गुणाकर देब गस्वामी देबनि बिथांनि बिराद मोजां डिरेक्टर फेमास बिथाङा बिनि अनगा जोंहा दङ लोरगिनियाथ' जोंहा इन'गुरेसन खालि दंखायो लोरगिनि दङ लोगोसे जोंहा जयन्त नार्जारि बर'नि गिबिसिन आरो सासेल' नायल' एनएसडियान जयन्त नार्जारिनि बिथोन होनायाव मोनसे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि सायाव आरो माने बिथराइ आफादनि सायाव मोनसे ड्रामा दङ बे जाहैबाय बिथराइ जोहोलाव होननानै आरो बेखौ
बेजों लोगोसे दंबावो सासे जाखांफुनाय जोंनाव फावथाय खालामनो दिन्थिगिरि बिथां एम अख्रां बर' अख्रां दा स्काइ तामुलपुरनिफ्राय बिथांनि श' दङ दा बे श'फ्राव जोंना सानसेयाव जोङो इनागुरेसन खालि मोनसेल' हाबाफारि लानाय जादों टकनखौ बि दिनाव गिबि खालि दिन्थिनाय जागोन आरो लोगोसे दैलि जोङो सानसेयाव मोननै खरि श'खौ लानाय जादों आरो मोनसे ड्रामायाव बेसेबांसो मिनिट थांगोन मोनसे ड्रामायाव जों जेरै सारखौ एडभार्टाइजआव होना होखादों मोनसे ड्रामाखौ 1 घन्टानिफ्राय 1.5 घन्टानि गेजेरावल' जों एक्सेप्ट खालायगोन होननानै गोबां 2 घन्टानि बारानिबो एप्लाइ खालामदोंमोन नाथाय जों बांद्राय गोलावखौ लानाय जायाखै समनिबो आरो जायगाया जोंना अडिट'रियामा खुनुरुखुम जों मोनसेल' दङ जोंनि जायगायाव दा जों सानसेयाव मोननै मोनथाम खालायनांगौबा जोङो गोबां अडिट'रियामनि दरकारबो नालाय आरो बांद्राय गोलाव जेसेबां गोलाव लांगोन बाजेटआ बारायलांबाय थागोन बे फेस्टिभेला मैहुर फेस्टिभेल इन्टारनेशनेल फेस्टिभेला गभर्नमेन्टनि नामा बे गभर्नमेन्टनियानो बास लोरगिया अर्गानाइज खालामनाय जादों आरो लोरगि थियेटार ग्रुपआ माने नाटकनि थाखाय जों खामानि मावग्रा बुंनो थाङोबा लोरगि थियेटार ग्रुपआल' होनबाबो बांद्राय बुंनाय जाया माने सिगांनिफ्राय मावबोबाय थानाय आरो दा बे फिल्डआव दा मोननैसो थियेटार ग्रुप दं दा लोगोसे जोङो लोरगिया बांसिनै जों बे फिल्डआव आवगायबाय थादों हिसाबै जोंखौ दायित्व होनाय जादों दा जोङो लोरगि थियेटार ग्रुपनि मुङैनो जायखिया बेखौ अर्गानाइज खालामनाय जादों दा बेवहाय फुल सापर्ट होदों जोंखौ सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनिफ्राय मानगोनां चिफ सार बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' सारा जोंखौ हेल्प होदों आरो जोंखौ गाइड होगासिनो दं गेदेर बिथां राजु नार्जारि बिथाङा आरो बेवहाय जोंहा नैबे नाटक दिन्थिनायजों लोगोसे ड्रामा दिन्थिनायजों लोगोसे जोंहा दंबावो बेवहाय 30 जानुवारि खालि मोनसे सावरायनाय लादों पेनेल डिसकासन दं जे पेनेल डिसकासना बिराद गोनांथार दा जोंनि सोलोंथाइ बिथिंनि थाखायबो डकुमेन्टेसननि थाखायबो बिथराइ आफाद जायखौ जों फेमास गोदोनिफ्राय मिथियो जोंनि जोनोमनि सिगांनिफ्रायनो बिथांमोना नाटक खालायबोदों गोदो बिथराइ आफादा दा थैनानै थांबाय दा बिथराइ आफादनि मानसिफोर जाय बिथांमोना दं जों नायनानैबा आन्दाज मोनबाय 6-7 जनसोल'सै दा बिथांमोनखौ जों कालेक्सन खालायदों दा बेवहाय पेनेल डिसकासन लादों माखासे गोबां आलासिबो जों बेवहाय लेंगोन दा बेवहाय स्पिकार हिसाबै जोंनाव फैगोन मानगोनां जनक जंकार नार्जारि सार बिथाङा फैगोन गागि सासे थुनफावथायगिरि आरो बिथाङा बिश्वभारती शान्तिनिकेतननि सासे बारग' प्रफेसार बिथां फैगोन बिथांजों लोगोसे स्पिकार हिसाबै थाबावगोन सासे जोंनिया अनुरानि ब्रह्म गसाइगावनिफ्राय बिथाङाबो बेनि सायावनो बिथराइ आफादनिनो गोदोनि आर्टिस्टखामोन दा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय बे फेस्टिभेलनि सायाव गोबां सावरायबाय थानाय जादोंमोन मानगोनां टिकेन्द्रजित नार्जारि दाख्लैसो रुंसारि जालांबाय आदै जालाख' बिथाङाबो बे टपिकनि सायावनो एसेबाबो सावरायबाय थानाय जादोंमोन बेखौ खालामनानै नाथाय बिथाङा नैबे फेस्टिभेला सफैनायनि सिगां रुंसारि जालांबाय दा बे हाबाफारिखौ जोङो दानो खावलायनो सानदों जाहाथे रावबो मिस खालाया आरो जानो हागौ बेहाय गुबुन गुबुन रावनि नाटकफोर फैगोन फावथायफोर फैगोन बेहाय मालायालम दं सान्थाल दङ मणिपुरि दं आरो सिंहला दङ श्रीलंकानिया सिंहला लेंगुवेजाव जागोन बेनिफ्राय नेपालि जेनेबा हमना ला साप'ज आं इन्टारप्ट खालाम जाबाय जेनेबा मालियालाम बा गुबुन रावनि जेनेबा बेवहाय भाषा रायज्लायगोन माखासे बेयाव बर'फोरा फैगोन बा गुबुन जाथियाबो फैगोन खिन्थु बे बाथ्राखौ बुजिनाय नङा स' बिनि थाखाय ट्रेन्सलेट दं नामा ट्रेन्सलेट एक्चुअलि साबटाइटेल होनायनि प्लेनिं खालामदों एसे खिन्थु बे जास्लाबाबो जानो हागौ टेकनिकेल माखासे गोबां असुबिदा दं खिन्थु फावथाय बुंनो थाङोबा एक्चुअलि रावनि गोनांथि गैलियाबो एक्चुअलि जोङो गुबुन जायगायाव जों बर' रावनि फावथाय दिन्थिबोखांबाय मुम्बाइआव जों बर' रावनि फावथाय दिन्थिबोबाय दिनै आगरतलायाव भइस थानाय नङा माने भइसआ गावसिनि भइस थागोन भइस थाबाबो बुजिनाय प्रब्लेम जाया जों बर' रावजोंनो राजा इरागदाव फावथायखौ मुम्बाइआव दिन्थिबोबाय खिन्थु नायदाया गोबां नायफैदों बिराद रेसपन्स मोनदों जोङो बेनिफ्राय झारखन्डआव जों दिन्थिबोबाय नाटक जेनिफ्राय जों शान्तिनिकेतनाव कलकातायाव बर' रावजोंनो सावगारि फावथाय दिन्थिबोबाय त्रिपुरानि आगरतलायाव दिन्थिबोबाय जोङो दिल्लीयाव दिन्थिबोबाय दा बेवहाय रावनिथ' इसिबां ट्रेन्सलेटनि इसिबां गोनांथि गैलिया बुजिग्राया बुजिखायो नालाय दा बेहाय नाटकआ खिन्थु बिराद मोजां मालायालम नाटकआ बिराद मोजां एकदम नायनानै जोङो मोजांखौसो नाटक एप्लाइ खालामखादोंमोन जोंनाव फैनाया दा बेखौ जोङो बासिनानै बिराद मोजां सायख'नानै लानाय जादों आरो बिटिआरनि रायजो राजाफ्रा जुदि बे मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलाव फैनानै जुदि नोंथांमोन लाबोनाय हांख्रायनाय लाबोनाय जे ड्रामाफोरखौ नायनो थाखाय फैनोब्ला बे सिङाव हाबनो थाखाय माबा मोनसे टिकेट दाननांगोन नामा बेनि थाखाय जोङो एक्चुअलि टिकेट होनानै इसेबां माबा नङा जास्ट एन्ट्रि फि होनानै मिनिमाम रेटनि स्टुडेन्टफोरनि थाखाय 50 रुपिसल' आरो जाय आदार स्टुडेन्टनि बादै बिथांमोननो अनलि 80 रुपिसनिल' मोनसे माबा खालामना एन्ट्रि पास खालामनो नागिरदों आरो मिनिमाम रेटनि आरो बांद्राय नङा आरो हिसाब बेयावबो बेनि गेजेराव बे सानै नुबावगोनसो आरो कम्बो खालायोबा मथा 50 एखमबा स्टुडेन्टफोरना मोनसे दंबावो ज' गासिबो नाटकखौ नायनो थाखाय जुदि बिसोर लायोबा एन्ट्रि फि लायोबा सासेयाव 22 टाका 23 टाकाल' गोलैहैयो आरो 22 रां बिदिल' गोलैयो आरो खम गोलैहैयो माने थियेटार इन्डास्ट्रिखौ फोथांना लाखिनो थाखाय बे खामानिखौ मावदों दा बेफोर गोनांथि दङ बेफोरनि थाखाय मानो होनोबा जोङो दा जुदि फ्रि खालायनानै नायबाय जों दिनैसिम जेसेबां फावथाय दिन्थिदों जोङो दिनैसिम 20नि खाथियाव जों फावथाय दिन्थिबाय लोगोया बेनि गेजेराव जों मोननैल' नाटकखौ जोङो टिकेटनि खालामनाय जादों आरो गासिबो फ्रियानो खालामनाय जादों खिन्थु जेब्ला जों टिकेटनि खालामनाय जायो अब्लासो बांसिन रेसपन्सखौ जों मोननाय जादों आरो बेजों जों टिकेट बुकिं खालामनायजों मानसिखौ एसे एडभार्टाइज होनायबो जायो नालाय
आरो बांद्राय बेथ' गिदिर बाथ्रा नङा दिनै नोङो मबाइल थियेटार दङ जोंनाव गोबां मबाइल थियेटार दङ दिनै मानो थैलांखो दा बे जोङो सोरखौबा सरकारखौल' दाय होबाबो जानाय नङा जायखि जाया बाहाय आं सोरबा सरकारखौ बुंनो सानाखै सोरबा सरकारखौल' मुगा नायाखै होनना जानाय नङा खिन्थु पाब्लिकआ जुदि नायाबा थियेटारा मारै थांगोन नायग्राथ' थानांगोन ना दा जेनेबा नोङो ग्रान्ट हरबाय दे सरकारा 1 कोटियानो हरबाय बेसेबांखा हरबाय जामा होमबा बै थियेटार हान्जाफ्रा नायग्रायानो गैयाबा बेखौ ग्रान्ट हरबाय थानानैल'थ' फोथांबाय थानो हाया नङा होमबा दा बेहाय लांबाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय बयबो नायनांगौ नायनाया इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय जाय प्रडाक्सनफ्रा जाय थियेटार दिन्थिगासिनो दं गासिखौबो हेफाजाब होनांगौ बेवहाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनो थाखाय सरकार साइडनिफ्रायबो हेफाजाब होनांगौ दा लोगोसे नाथाय बेहाय जुदि नायग्रा गैयाबा मारै सोलिगोन नङा होमबा नायग्रायासो दा नायनो थाखायसो थियेटारखौ बानायो नालाय दा बेनि थाखाय बेखौ जेबो एसे मेटार लानो नाङा आरो बेखिनियाव मानो होनबा गोबां गभर्नमेन्ट प्रग्राम नाटकफोर नुदों जोङो NHD-आबो टिकेटनि माबा खालायो आरो एन्ट्रि पास होयो 50 रुपिस बा 100 थाखानि बिदिनो एन्ट्रि फिस होयो आरो दा बेखौ जोङो जास्ट बेहाय लुगैदों बेफोरबायदि बयबो फैयो दा जोंनाव फैगोन इन'ग्रेसन खालामगोन आसामनि एकदम गागि थुनफावथायगिरि बिराद सिनियर NHD-आन दुलाल रय सार फैगोन बिथाङा आसाम नाट्य सन्मिलननि चिफ एडभाइजार बिथाङा बिराद सिनियर आरो ओमफ्राय बेजों लोगोसे प्रान्जल सुकिया सार सिनियर एक्टर बिथांमोन फैगोन स्पेशल गेस्ट हिसाबै बिथाङा दुलाल रय सारा बेखेवगोन आरो स्पेशल गेस्ट हिसाबै बेसेबां थागोन प्रान्जल सुकिया सार आरो लोगोसे मिनिस्ट्रि अफ कालचारनि जोंनि मा होनो बेखौ पारफर्मिं आर्ट्स सेक्सननि जुरि बर्डनि मेम्बार सानै फैगोन बिथांमोना जाहैबाय दुलाल कृष्ण नाथ आरो सारदि सकिया मेडाममोन आरो लोगोसे मिनिस्ट्रि अफ कालचारनि नर्थ इस्टार्न सेन्ट्रेल दङ नर्थ इस्टार्न कालचार सेन्टार दं डिमापुराव बेनि डिरेक्टर डक्टर प्रसन्न गगৈ बिथाङाबो जोंनि बे फेस्टिभेलाव फैगोन आरो लोगोसे छत्तीसगढ़ इन्दिरा कला संगीत विश्वविद्यालय छत्तीसगढ़ IKS इउनिभारसिटिनि फावथाय बिफाननि जेनेबा थियेटार आर्ट डिपार्टमेन्टनि मानगोनां दिन सार फैगोन बिथाङा डक्टर जगेन्द्र चौबे बिथां सफैगोन आरो गोबां आलासि जों बाहाय जगाजग खालामगासिनो दं आरो 28 जानुवारिनिफ्राय जानानै 3 फेब्रुवारियाव जोबहैगोन 3 फेब्रुवारियाव जोबहैगोन बेखौ जोङो बेखेवनाय हाबाफारि खालि मानगोना जोंनि बिटिआरनि चिफ सारानो बेहाय गाहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो लोगोसे नैबे जा जोङो थानायनि थाखाय एसे जुदा मोनसे आर्टिस्टिक मोनसे बुस्थु क्रिएट खालामनो नागिरदों जोङो सिगाङाव जों बे हटेलावनो खालामनो नागिरदोंमोन दा हटेल दा नायनो हागोन देखायनो खिन्थु हटेल खालायोबा मा जायो जेनेबा जोंनि अडिट'रियाम हला जुदि खालामबाय अडिट'रियामाव नाटक ड्रामा जानायनि सिगां 1 घन्टा सिगां आर्टिस्ट फैबाय आरो पाब्लिकआ फैबाय आधा घन्टा सिगां फैबाय नायबाय नाटक ड्रामाया जोब्बाय ओंखारलांबाय खुनु फेस्टिभेलनि माबाया थाया नङा होमबा खिन्थु ड्रामा फेस्टिभेला बांसिन बिदिनो जायो आरो मेक्सिमाम मानसियाथ' बेसेबां नाटकआव जे मेक्सिमाम 500-600 बिदि फैगोन एखमबा 100 जनल'बो जानो हागौ ड्रामाफ्राव बिदि आरो बाखि ड्रामा फेस्टिभेलफ्राव इसेबां माबा जानायखौ आरो जोंनावथ' ड्रामानि इसेबां परिबेस दाबो फैयाखै आरो दाबो बेखौ जों नाजागासिनो दं जाबोगासिनो दं बिराद मोजां फैहांबाय दा परिबेसा मोनसे फैहांबाय दाखालि जों नैबे लिड फेस्टआवबो दिन्थिदों आरो बेवहाय लिड फेस्टआव मोननै फावथाय जादों बेहाय दा बेवहाय जेनेबा मोनसे बादुंदुप्पा कला केन्द्रनि फैदों बेवहाय राभा फावथाय मोनसे दिन्थिदों जोबोद मोजांमोन बे लोगोसे लोगि थियेटार ग्रुपआ नेक्स्ट 7 तारिखआव 7 जानुवारि खालि दिन्थिनाय जादों मोनसे बडि ड्रमनि सुरत सार नार्जारि सार लिरनायखौ दा बेहाय जों मोजां रेसपन्सखौ मोननाय जादों आरो दा ओंखायनो एसे आवगायगासिनो दं जोंनावबो दासो एसे बुजिनाय फैगासिनो दं गोबां सोलोंनो गोसो जानाय मानसिफ्रा जोंनाव फैगासिनो दं दा जोङो बे बाहेरानिफ्राय फैनाय आर्टिस्टफोरखौ दोननो थाखाय जों मोनसे गामि क्रिएट खालामनो नागिरदों दा बाहाय थुरिनि न' बिराद खस्थ' खालामनानै दा थुरि नागिर दाथ' जेरावबो थुरिखौनो मोननो थांला गिदिं नागिरनानै जोङो बुथुमनो हादों दा खुनुरुखुम दा बेवहाय बे एक्सपेन्सिभ बांसिन जों जेरैबायदि सानो बेनि बांसिनानो थांगासिनो दं दा जोंना स्टाइला सारनायाव फार्स्टआव बिदि नङामोन दा माखासे नायै हयै दा बिदिबा साबसिन जागोन होननानै आर्टिस्टफ्राबो होनदों एसे नेचारेल माबाखौ लुगैयो दा बेखायनो जों बेखौ बानायगासिनो दं आरो दा बेवहाय गासै 11था जोङो थुरिनि न' दङ जानायाव बेयावनो आरो मोनसे बेसेबांसो थानो हाथावना बायदि बेहाय टटेल जोङो 100नि बारा थानो हागोन गासैजों टटेल जोंना एक्चुअलि पार डे जोङो 150 आरो मोनसे टिम फैखांनानै मोनसे टिमा सानथाम बा साननै थानानै थांफिननाय जायो नेरसोन हिसाबै बेवहाय बर'फोरनि गामि हिसाबै मा दोनगोन नेरसोन हिसाबै बेहाय जोंनि जेसेबां जोंनि न'खराव बाहायनाय जायो बर'नि बेफोरखौ दोनो फुरा जों मोनसे न'खरनि फेमिलि हिसाबैथ' न'खर साजायनाय जायाखै नाथाय जोंनि मोनसे बर' न'खराव मा थायो बेखौ दोननो नाजागोन जों गासै माइरंनिफ्राय लानानै जेखाइ खबाइ गासिबो थागोन दानाय लुनायनि जों दानाय लुनायबो इनस्टल खालामनो नागिरदों माइहुं इनस्टल खालामगोन मोसौ गारि दाथ' गैला मोसौ गारि साखा मोनदों नागिरनानै बेखौनो जों बानायनानै दोननो नाजादों आरो मोसौ गारि बानायगोन आरो लोगोसे जोंहा नैबे गेजेराव मोनसे मा बानायबावगोन जोङो जेनेबा सावरायग्रा मोनसे जायगा जिरायग्रा आरो बनफायार खालामगोन बेहाय थालिर लाइजों खोबगोन जोङो थालिर लाइ खोबनाय जागोन बे थालिर लाइ बेहायनो जिरायगोन डिसकासन खालामगोन आरो बे जोङो खुनु प्लास्टिक मेटेरियेल सोनाय नङा बेहाय जोङो माबानि जिरायनायनि थाखायबो प्लास्टिक मेटेरियेल सोनाय नङा सिङाव ओरैनो कार्पेटआव बाहायनो हागौ उन्दुनाय जायगायाव बेखौ जुदा बाथ्रा खिन्थु
आरो लोगोसे जानायावबो जोङो प्लास्टिक मेटेरियेल सोनाय नङा आरो बाहाय खुनु पेपार डिश सोनाय नङा पेपारनि माबा ग्लास लोंनायाव बाहायबाबो जोङो बे गामिनि जेनेबा बे गामिखौथ' नोंथांमोनहा बिराद क्लिनिक खालामनो नागिरदों आं बुजिखाबाय प्लास्टिक बाहायनाय सोनाय नङा ओमफ्राय आं बेखौसो मिथिनो लुबैदों जे बे गामि मोनसे क्रिएट खालामनाय लोगो बेयाव मोनसे गामिनि नाम थागोन नामा बेखौ जों मोनसे लोरगि थियेटार भिलेजनि दोननो नागिरदों लोरगि थियेटार भिलेजनि खालाय लोरगि थियेटार ग्रुप नालाय लोरगि थियेटार भिलेज जाबाय आरो थियेटार भिलेजखौ बेखेवनो थाखाय जोङो मानगोनां MLA सार लरेन्स इस्लारि बिथांखौ रायलायनाय जादों बिथाङा अके होनदों दा बिथाङा बेखौ बेखेवगोन दा बे जोङो 28 जानुवारि खालिनो बे थियेटार भिलेजखौ बेखेवनाय जागोन आरो दा बेवहाय मानसिफ्रा आर्टिस्टफोर थाफैगोन लोगोसे जोंनिया लकेल आर्टिस्टफोर बाहायनो थागोन गासिबो जानायाबो बाहायनो बानायगोन गासिबो खुनु बाहेरायाव थांनाय नङा ब्रेकफास्टआबो जों ट्रेडिसनेल माबाखौनो जाहोगोन फिथा एन्थाब बेफोरखौनो जाहोजोबनो नागिरदों आरो दा बेवहाय जोङो दाथ' बानायगासिनोसो गोबां बानायनांगौ दंबावो एकदम मावगासिनो दं बिराद गोबावसै दा नैबे लिड फेस्ट जानायनि सिगांनिफ्रायनो बाहेरायाव मावबाय थाखादों दा डाइरेक्ट बसायफैबाय आरो दा बेहाय गोबां साब सिखोन खालायबावनाय जागोन दा आङो खावलायनो नागिरदों जाहाथे बयबो जोंनि हाबाखौ हाबाफारिखौ जोंखौ जाहाथे सापर्ट होलायलायो फैनानै जाहाथे बयबो गोबां गोजाननिफ्राय आर्टिस्टफोर फैनानै माथो मानसियानो गैया होनलायनाय जाया जाहाथे बयबो फैयो फैनानै नायफैलायो बेखौ जों खावलायो जे गोजाननिबाबो खाथिनिबाबो फैनो हागोन गासिबो दा गुबुन गुबुन लेंगुवेजनि मानसि दं नोंथांमोनाबो एडभार्टाइज होनो हागोन बुंदेरनो हागोन एसेबाबो दा बेखौ जों खावलायो बयनिसिमबो अब्ला जों मोनसे थुलुंगानाय मोनगोन आरो जोङो खुंबाय थानो हागोन देग्लाय जुदि साक्सेस जायोबा नों नेक्स्टआव साबसिनै देरसिनै खालामबावगोन लास्ट मोनसे कुइसन जेनेबा नोंथांमोननि नैबे मोनसे कालचार कमप्लेक्सआव जे दा साजायगासिनो दं डिजाइन खालामगासिनो दं बे खमसे खम बेसेबांसो सुबुंनि थाखाय टिकेट बुकिं खालामनो हानाय सम्भावना बेहाय एक्चुअलि बुस्थुआथ' रिन'भेसन जाबाय थादों नालाय दा कमप्लिट जायाखैबाबो दा जोङो मानो गोनां चिफ सारा जेनेबा फेस्टिभेलखौ खुंनांगौनि सुबिदानि थाखाय जेरैखि जायाबाबो खुंनो हानाय बेबस्थाखौ खालामग्रोनो होदों आरो कमप्लिट जायाखैबाबो दा बेवहाय मथा-मथि 800सोनि केपासिटिया जागोन आरो कमप्लिट जुदि सिट बसायजोबनाय जायोबा 1200 जायो आरो बाहाय खिन्थु खामानिया जोबाखै नालाय बेखिनिखौ जोङो गाहायनिखिनिखौ गेलारिखौ जों बाहायथ'नाय नङा दा जेखिनि दं स्टेजनि माखिनि बुस्थुखौ दा रिन'भेसन खालामनानै एसे मोजाङाव फैदों दा बेवहाय जोङो बेखौ बाहायनो दिन्थिनो लादों अनलाइन बुकिं प्रसेस गैया अनलाइन बुकिं खालामनो नागिरदों बुक माइ श'आव खालामनो नागिरदों बेखौ बुक माइ श' खालामनो नागिरदों दा बेहायबो नोंथांमोना बुक माइ श'निफ्रायबो लिंकखौ लानो हागोन बेखौनो खावलायबाय जाहाथे बयबो फैयो मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलाव फैनानै गिबि सानावनो जोंना बर' फावथाय दङ बर' फावथाया गासै मोनथाम बिथराइ जोहोलाव मोनसे लोगोसे मोनसे दं बालाबारि दा 28 जानुवारिनि मोनाबिलि 5 रिंगायाव बेखेवनाय हाबाफारि जोंहा 3:30 मथा-मथि 3:30 बाजियाव जोंना 3:30 बाजियाव जोंना दङ माबा बेखेवनाय हाबाफारि बेनिफ्राय डाइरेक्ट नाटकआ जागोन जोंना ड्रामा आरो लोगोसे जोङो मोनसे बाथ्रा बुंनो थालांदों बे मोनफ्रोमबो फावथाय दिन्थिनाय जोबखांनाय लोगो लोगो जों बेवहाय जोंनि गागि फावथाय आर्टिस्टफोर सिनियर आर्टिस्टफोरखौ जों फेलिसिटेसन होनाय जायो आरो बै आर्टिस्टनि दारैनो जों इनभाइटेड बै आर्टिस्टफोरखौ गेस्टफोरखौ फेलिसिटेसन होनाय जायो आरो बेखौ बे सिस्टेम लाबाय थानाय जायो नालाय बेखौ सानफ्रोमबो सासे आर्टिस्ट जों खावलायहरगोन बाहाय गुबुन जाथिफोरनिबो लादों गुबुन हारिफोरनिबो दा बेवहाय एसामिस फावथायखालि एसामिस आर्टिस्ट लानाय जादों सिनियर नेपालि माबाखालि नेपालिनि लानाय जादों सान्थालनि खालि सान्थालिखौ लानाय जादों बेंगलि खालि बेंगलिनि खालि बेंगलि आरो माखासेयाव बर'आनो थागोन दा बयखौबो खावलायबाय